आमेरिकानि राष्ट्रपति आमेरिकानि जिथु प्रेसिडेन्ट जो बाइडेन बिथाङा जुदि बिटिसिआव फैयोब्ला जोंनि दानि जिथु मानगोनां प्रमोद बर' बिथाङा आमने सामने मोगा मोगि रायज्लायनो हागोन ना? মই অসমৰ মন্ত্ৰী ৰাইজে পাতি দিয়া মন্ত্ৰী হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে কয় হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক বিটিচিত সোমাব নিদু চকচোন কিমান সাহস সাহসৰো এটা সীমা থাকিব লাগিব अमा उरग्लिनायाव सैमा गाग्लिनाय অসমীয়া ভাষা নকলে আমাক অসমীয়া নহয় বুলি ক'ব আমাক বেয়া পাব কিন্তু কিমান অসমীয়াই আজি বড়ো ভাষা কৈছে बर'नि जारिमिनखौ मोजां मोनग्रा बड' हिस्ट्रिखौ नायगिरि नोंथांमोन आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे खास इम्पर्टेन्ट कन्टेन्ट लाना फैदों बे कन्टेन्टखौ बर' हारिया मिन्थिना लानाया जोबोर गोनांथि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो साबस्क्राइब खालायाखैबा खालायना लागोन लोगोसे आलार्म बटनखौ थुनो दाबाव आरो लाइक कमेन्ट शेयार खालायनो दाबाव नोंथांमोनावबो जुदि बर'नि जारिमिन बर' हारियाव मोनथिजोबि जुदि दङब्ला नोंथांमोना आंनो कमेन्टआव फोरमायहरनो हागोन दिनैनि कन्टेन्टआ जाबाय जों बर' हारिनि दैदेनगिरि एबा नेताया दायो माबायदि जानांगौ आं बेखौ नोंथांमोननो फोरमायनो थाखाय आं दिनै बे कन्टेन्टखौ बानायदों जोंनि बर'नि नेताया माबायदि जानांगौ जोंनि बर'नि नेताया ओरैबायदि जानांगोन दाउखाफोरखौ रायनो हानाय दाउखाफोरखौ होनो हानाय दाउखाफोरखौ फेजेननो हानाय बेबायदि जानांगोन दिनै नाय इउक्रेननि प्रेसिडेन्ट व्लादिमिर जेलेन्स्कि बिथांबायदि जानांगोन बिथांखौ दिनै मुलुगावनो सेल्युट खालायनो गोनां जादों बास जोंनि भारतआवल' बिथांनि हेंथा बुंबाय थायो मानोना जोंनि भारतआ जाबाय रुसजों लोगो नालाय बेनिखायनो इउक्रेनखौ बारा सापर्ट होआ जोंनि इन्डियानि निउस चेनेलफोरा किन्तु जोंनि नेताया जेलेन्स्कि बायदि जानांगोन एबा नर्थ करियानि किं जं उन बायदि जानांगोन बा रुसनि पुतिन बायदि जानांगोन जोंनि नेताया बर' हारिनि नेताया जोंनि गेजेराव रुसनि जिथु पुतिन बा नर्थ करियानि जिथु किं जं उन बिथांमोन बायदि नेताया जोंनि गेजेराव दङ दिनै आं नोंथांमोननो दिन्थिनो लादों नै जोंनियाव बेबायदि नेता दङ दाउखाफोरखौ रायनो हाग्रा दाउखाफोरखौ सिगिनो हाग्रा बेबायदि नेता दं नै नायनानै लागोन नोंथांमोना মই অসমৰ মন্ত্ৰী ৰাইজে পাতি দিয়া মন্ত্ৰী হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে কয় হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক বিটিচিত সোমাব নিদু চকচোন কিমান সাহস সাহসৰো এটা সীমা থাকিব লাগিব টকা আমি দিম আৰু আমি ইয়াত সোমাব নোৱাৰো তাৰমানে তেওঁ ভাবে যে এইখন তেওঁ দেউতাক মাক পৈতৃক সম্পত্তি হিচাপে বিটিচিখন আহিছে সেইটোতো হ'ব নোৱাৰে মই হাগ্ৰামা মহিলাৰীক কৈছো বিটিচি ইলেকশ্যনৰ ৰিজাল্ট দিয়ক তোমাৰ ঘৰৰ সন্মুখতে বহি পিকনিক খাম কিনো কৰিবা চাওঁ আমি কিনো কৰিবা চাই ল'ম এখন হয় বহুতে কয় বড়োসকলৰ বুৰঞ্জী নাই ইতিহাস নাই সেইকাৰণে বড়োলেণ্ড দাবীৰ কোনো ভিত্তি নাই বড়োসকলৰ বুৰঞ্জী বা ইতিহাস আছেনে নাই আজি মই যুক্তি দাঙি ধৰিবলৈ বিচৰা নাই বড়োসকলৰ ইতিহাস আছেনে নাই ক'বলৈ মই বিচৰা নাই মাথো ক'বলৈ বিচাৰিছোঁ এটা জাতি হিচাপে যিখিনি টকাৰ প্ৰয়োজন সেইটো কিন্তু বড়োসকলৰ আছে আমাৰ আছে আমালোকৰ আছে আমাৰ নিজৰ ভাষা সংস্কৃতি আজিলৈকে জীয়াই আছে তাত কোনো সন্দেহ নাই যে আমি বড়োসকলে এই মাটিৰ প্ৰথম বাসিন্দা আছে এই মাটিৰ প্ৰথম সন্তান আছে গতিকে জাতি হিচাপে জীয়াই থকাৰ আমাৰ অধিকাৰ আছে মানুহ হিচাপে জীয়াই থকাৰ আমাৰ অধিকাৰ আছে ইতিহাস থাকিলেও বুৰঞ্জী থাকিলেও সংগ্ৰাম নকৰিলে একো নাপায় আমাৰ বুৰঞ্জী থাকিব পাৰে বা ইতিহাস থাকিব পাৰে কিন্তু সংগ্ৰাম নকৰিলে একো নাপায়
আক্ৰাছৰ সভাপতি বিশ্বজিৎ ৰায়ে ডাঙৰকৈ কৈ থাকে যে বড়োসকলৰ ইতিহাস নাই, বুৰঞ্জী নাই, সেয়েহে বড়োসকলে বড়োলেণ্ড পোৱাৰ যোগ্য নাই, কোনো ভিত্তি নাই। কিন্তু দেখোন বুৰঞ্জী থকা, ইতিহাস থকা বিশ্বজিৎ ৰায়ে দেখোন এতিয়ালৈকে ট্ৰাইবেল ষ্টেটাছো পোৱা নাই। बेनिखायनो जोंहा दिनै जारिमिन दंना गैया बेखौ लानानै सानबाय थानायनि सम गैया। जोंहा राव हारिमु दं। राव हारिमुखौ लानानै जोंनि सिनायथिखौ लानानै बुहुमनि बिखायाव हारि बायदियै गावनि हायाव गावनि सिमानि गेजेराव थांनानै थानो मोन्थाय दं। बेनिखायनो जों नांनांगोन, जुजिनांगोन। सन्मानीय अतिथि आरो श्रद्धेय राइज, when there is absence of reciprocity, there is ground for suspicion. য'ত খালি দিবই খোজে কিন্তু কেতিয়াও ল'ব নোখোজে বা দিয়া আৰু লোৱা নাই, তাত সন্দেহ থাকিবই, সন্দেহ কৰিবই। খালি যদি ময়ে দিব খোজো, আপোনাৰ পৰা মই একো ল'ব নোখোজো, তেতিয়াহ'লে আপুনি মোৰ ওপৰত সন্দেহ কৰিবই। গতিকে যিবিলাকে নিজকে ডাঙৰ মানুহ বুলি ভাবে, ডাঙৰ জাতি বুলি ভাবে আৰু উন্নত জাতি বুলি ভাবে, তেখেতসকলে খালি দিলেই নহ'ব, ল'বলৈও শিকিব লাগিব। নহ'লে আপোনালোকৰ ওচৰত কোন যাব? কোনে যাব? আপোনালোকৰ লগত থাকিব কোনে? কোনেও নাথাকিব। মোৰ সন্দেহ, কাৰণ উন্নত জাতি বুলি, ডাঙৰ মানুহ বুলি, জ্ঞানী মানুহ বুলি খালি আমালোকক দিব খোজে। অসমীয়া ভাষা নক'লে আমাক অসমীয়া নহয় বুলি ক'ব, আমাক বেয়া পাব। কিন্তু কিমান অসমীয়াই আজি বড়ো ভাষা কৈছে? নকয়। গতিকে খালি দিব বিচাৰিলে নহ'ব, খালি দিব বিচাৰিলে নহ'ব, ল'বও লাগিব। नुबाय दा जोंनियाव बेबायदि नेता दङ, नाथाय दिनै जों बेबायदि नेताखौ डास्टबिनाव सोना दोननाय जादों। हो, डास्टबिनाव। आंनाव मोनसे कुइसन दङ, आंनियाव गोसोआव मोनसे डाउट जाबाय थायो। आमेरिकानि राष्ट्रपति, आमेरिकानि जिथु प्रेसिडेन्ट ज' बाइडेन, बिथाङा जुदि बिटिसिआव फैयोब्ला जोंनि दानि जिथु मानगोनां प्रमद बर', बिथाङा आमने सामने मोगा मोगि रायज्लायनो हागोन ना? बे मोनसे आंनाव डाउट दङ। बिथाङा ज' बाइडेनजों रायज्लायनो हागोन ना हाया प्रमद बर'आ? बे आंनियाव मोनसे डाउट दङ। दिनै बिटिआर एकर्डखौ लानानै दासिमबो दान्थे बिदान्थे सोलिबाय थादों। बिटिसिखौ सोरजिनाय माखासे नेताफोरा बुंगासिनो दङ बिटिआरआव जेबो गैया, आरो बिटिआरखौ लाबोनाय नेताफोरा बुंगासिनो दङ बिटिआर मुङानो बेसेबांबा गिदिरखा। दिनै बर'फोरनि गेजेराव 10%आल' इंराजि बुजिनाय दङ। 10% बर'फोराल' दासिम इंराजि बुजियो। आरो बे बिटिआर एकर्डआव जिथु दफायाव लिरनाय गासैबो इंराजियाव लिरनाय। दिनै बर' रायजो राजाफोरा गोनो गोथो जागासिनो दङ। बिपिएफनि नेताफोर बुंनायखौ लानो ना इउपिपिएलनि नेताफोर बुंनायखौ लानो? आंनियाव सासे बेक्ति, बिथाङा क'क्राझारनि, हो, आं उदालगुरिनि, बिथाङा क'क्राझारनि। थेवबो बिथाङा आंनि कन्टेक्ट नागिरनानै आंजों सावरायहरदों आरो आंखौ बे खोथाखौ बुंनो थाखाय खावलायदों। बिथाङा सासे पुलिस रिटायार जानाय, अरुणाचल प्रदेशआव बिथाङा पुलिस मावोमोन आरो बिथाङा दायो रिटायार जाबाय आरो दायो क'क्राझाराव दंहैयो जाहैदों। बिथांनि न'आ क'क्राझाराव। बिथाङा आंनि भिडिअखौ मोजां मोननानै, आंनि बुंनायफोरखौ मोजां मोननानै, आंनि खेंफोरथि होनायफोरखौ, बर' हारिनि गेजेराव जालांनाय जारिमिनखौ खेंफ्रुसारनायनि थाखाय बिथाङा आंनि चेनेलखौ मोजां मोननानै बिथाङा आंनि चेनेलसिम मोनसे आंनि कन्टेक्ट नागिरनानै बिथाङा आंनो जनायहरदों। बिथाङा लुबैदों बिपिएफनिखौ लानो ना इउपिपिएलनिखौ लानो। बिनिखायनो जिहेतु बिटिआर एकर्डआव लिरनाय दफाफोर,
बे इंराजि सोदोबाव लिरनाय रावखौ बर' रावाव लिरनानै होनो बर' बिजोंजों लिरनानै होनो थाखाय बर' रायजो राजाफोरा जे बे 90% 90% बर'फोरा जेन बुजि मोनो बिटिआर एकर्डआव मा मा लिरमारदों जेन जों बे बिपिएफनि बुंनायखौ गोनो गोथो जाबाय थाया जेन जों बे इउपिपिएलनि बुंनायखौ गोनो गोथो जाबाय थाया बेबायदि बेनिखायनो रायजो राजाफ्रा लुगैमारदों नंमारगौ आंनाव सासे पुलिस एक्स पुलिस रिटायारमेन्ट जानाय 60 बोसोरनि बैसोनि बिथाङाबो आंनाव बेबायदि खावलायहरदों अब्ला निस्सय जों बर' रायजो राजाफ्रा बे 90% बर'फोरा इंराजि रोङि बर'फोरा जोङो गुबुननि खुरांनिफ्राय मोनथियालासिनो जों लिरनायनिफ्रायनो जोङो दे गावनो फरायनानै जेन बुजियो बिनि थाखाय बे बिटिआर एकर्डआव लिरनाय दफाखौ बर' रावजों फरायनो लुगैदों लुबैदोंना लुगैयाखै नोंथांमोना बे बिटिआर एकर्डआव लिरनायखौ जेनेबा बुजिनो लुबैदोंना लुबैयाखै नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरनो हागोन आरो कमेन्टआव नोंथांमोना आंनो नोंथांमोननियावबो जुदि बर' हारियाव जालांनाय जारिमिनफोर बर' हारिया मिन्थियै बेफोरबायदि कन्टेन्ट दङब्ला बर'नि जारिमिन दङब्ला आंनो फोरमायहरनो हागोन आं जेन बे कन्टेन्टखौ भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन फोरमायनो हायो जियानो जादोला लोगोफोर बुजिदों जानांगौ नोंथांमोना नङा होमबा जोंनियाव नेताया माबायदि जानांगोन दायो जोंनियाव दाउखाखौ सिगिनो हानाय दम होनो हानाय बेबायदि नेता जानांगोन दङ जोंनियाव दाउखाफोरा जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफोरखौ ओरैबायदि गिग्रा दङ नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय जानांगौ आरो दायो जोंनियाव माबायदि नेताया जानांगौ नोंथांमोनाबो बुजिगौ नङा होमबा दायो बर्तमान जोंनियाव ओरैबायदि मोनसे जिथु जों सल'बाथा होननानै मानिबोबाय थानाय जादोंमोन बे सल'बाथाया जोंनियाव दायो जागासिनो दङ अमा उरग्लिनायाव सैमा गाग्लिनाय नङा होमबा बे बाथ्राया सोलिबाय थादों जोंनि बर'नि गेजेराव बे जारिमिना जाबाय थादों दायो माखासे बेक्तिफोरा खोब हालेवबाय जाहैदों आरो बेयाव माखासे बेक्तिया गाग्लिनानै गावनि आगान दोनहैदों आरो दायो गावसोर राज खालामदों जे जोंसो मावदोंमोन होननाय आरोना स' लोगोफोर नोंथांमोना दिनैनि बे कन्टेन्टखौ नायनानै बुजिदों जानांगौ नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार खालायनो दाबावथार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा खालायना लागोन लोगोसे आलाम बाटोनखौबो थुफागोन जेन बड' हिस्ट्रिया नोंथांमोननि थाखाय रादाब लाबोयोब्लानो बर'नि जारिमिन लाबोब्लानो जेन नोंथांमोना नुनो मोननाय बायदि दिनैनि बर'नि जारिमिना बेखिनियानोसै गोजोन्थों